बिमा नोंबो बाजाराव थांगोन होननाया थांमारगोन नामा? औ थांनोथ' गोनां दङमोन। र' बिदिब्ला रंजालि आइया साहा फुदुंगासिनो साहाखौ लोंग्रोना लानि। रंजालि आइ साहाया जाबायबा लाबोदो। औ र' नै आइ जाबाय। आब' नोंहाबो लोंफैखादो। दे नोंसोर लोंग्रो आं खामानिखौ फोजोबग्रोनोसै। रंजालि आइ मा आयै? नोंनो नोम्फाजों आंजों आयं लावगाखौनो बिजामादै नायनानै दोनखाबायमोन आइ। नोंसो मा बुङो? नंगौ फिसा। आंलाय माथो बुंबावनो, नोंसोर जा बुङो बेनो जासिगोन। आंबो बोरायबाय नोमायाबो बुरैबाय। बे न'खरावलाय सोरथो दंबावो नोंनि अनगा? दे बिमा बाजाराव थांनो गोबाव जाबाय। र' बिदिब्ला दांदुलि ओइ दांदुलि लाबो मनाफोरा। न'आव मा मा दं मा मा गैया नायनानै। र' लायनि। दांदुलि लाबोदो मनाया। जेबो गैखाया मादै मा मा लाबोदो। ओइ दांदुलि आंहा बिजामादै जानो गोनाङा हनै हाग्रा दानस्रायगासिनो। दा दै गांबा हैथां बिनो। दै जागोन गांगोन दे बियो। मादै। मादैयासो मालाय बिजामादै मोनसिगोनखाय जा खुसिखा। जायाबा आयं बैखिनि हाग्राफोरखौ दानजोबथार दे, जों बाजाराव थांना फैनि। जागोन दे आयं। बिमा जायाखैनो मा दाबो? सानजौबाय। नै थांगौ। आयं औ आयं आं बाजाराव थांना फैनि दे। औ दा सान्दुं गोसाब्ला जिरायनानै था। जागोन दे आयं। आब' सोरनो दै हैनो? लावगानो दै हर, हैनो आं नागिरदों हैनि। नो होनब्लालाय समायसोगोनबोहाय लावगाजों फाग्लि गथ'खौ। बि लावगाखौ र' आइ आफा गैयियावनो थिक एदावखागोन आं।
जाम्बि दाहोना नङा आंलाय गोरजियासो जाम्बि दाहोना नङा आंलाय गोरजियासो नोमा नोम्फायासो लाबोदों रायज्लायनानै बिजामादै आंखौ लाखिनो नोङो होनना नैयाव साव हौवा मालाय दाहोनाफ्रा गलांजोब्बाय नोंखौ मानो दाबो हगारा आफायालाय नोंखौ मानो दाबो हगारा आफायालाय ओइ लावगा लाबोदो र' लांदों र' नै लावगा ओंखाम लाबोलायबाय नोंना ओइ लावगा आदा ओंखामा जाफैदो नोम्माया माथो आंखौ नोंनो लाखिमारनोसैनो नङा माथो नांसाबलाया हायांनो नोंबायदि हौवाखौ आंलायलाया नांसाबलाया हायांनो बोराय हारावराव हौवाखौ आंलायजुवा नांसाबलाया हायांनो नोंबायदि हौवाखौ आंनो नाङा नांसाबलाया हायांनो बोराय हारावराव हौवाखौ आंलायजुवा बिदिब्ला थादो माइना आंलाय थांफिननोसै आंनि न'या नोमा लिंनायखायसो थाफैदों नोंसिनिया नोम्फा लिंनायखायसो थाफैदों नोंसिनिया बुजिदों नोङो बुजिदों नोङो बोरै होनना बासिबाय नालाय आं आरो थानो गोसो गैला थांफिनोसै नों बोरै होनबाय जेला नङा होमबा नङाहाय सना नङा ओरैनोसो जंखायदोंमोन आं नोंखौ नै आंनि सना नंखाय बुंनायखौनो गमा सानमारबायनो नै आंनि सना एदावनायखौनो गमा सानमारबायनो नै आंनि सना नंखाय बुंनायखौनो गमा सानमारबायनो नै आंनि सना एदावनायखौनो गमा सानमारबायनो आयु मा जालाबायखो नोंसोरलाय आयै एदावदोंसोमोन आं बेखौनो थांनो ओंखारबाय आं आरो थाला थांनोसै हाबाब नोंखौ बिजामादैसो लाबोखादों बहा थांनो ओंखारदों नोंलाय थांनो मोना आइदि ओइ दांदुलि बहा थांखो हमथाफैदो लावगाखो आइदै सिनस्रियासो बायबाय खोमाहाय आंहा बिजामादैखौ हमथानो थांनानै आइदै